आखाइ जायालै माबाखौ लाबोनो बावदों स्टेनखौ हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि मोजां मोननाय आर'नाइखौ फिन खेबसेबाव बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। थ' लोगोफोर नै आङो बेरायनो थांनो नागिरदों बोराइजों आंजों नायलांबाय थादो नुलांगोन अबाव थांनो नागिरदों। थांगासिनो जों लोगोफोर जेरैथिंबो नायनो समायना सोमखोर मिथिंगा हनै हाजो हाला सारि सारि बिफां लाइफां जेरैबो नायनो मोजां। गारिखौबो मा खरा सालायखादोंमोन बोराया ओमफ्राय बारबो बिराद बारदोंमोन बेखायनो मोजां दलद थायाखसै आरो आखाइया आरो आं हेन्देलखौबो लांफानो बावदोंमोन नालाय बेनि थाखाय निमाहा बिबाय लोगोफोर सरि। बे बिलाइ गोथां गोथां नुहुरनाया गासिबो थरमुस बिफांजोब आरो आइ नदि सेर सेराव जा थरमुस बिफां गायो इयाव आरो ओइ नुहुरनाया रेल साइथिं रेल खारैजों। थरमुस बिफां गायनाय खाथि खाथियाव सेस दखान लागायना होजोबदों नै थरमुस फिथाइ फानजोबदों खाथियावनो बिफां गायबाय नालाय ओमफ्राय बिदि लामायाव फानबाय आरो बिसोरो गासैबो दखान दंजोबो ओमफ्राय गासैबो थरमुस लाजोबनाय आरो इयाव। जों सफैबाय नै लोगोफोर जोङो हाबायाव फैदों आरो बिजिनि दलहाफारियाव हाबा दंमोन नालाय ओमफ्राय इयावहाय हाबा जानो फैदों जोङो। गोनां हाया थानो सेराव फैयालासे बुरखा
खाय हाया जायो फाग्ला आयराखि नों सना फिथर बिबार आंदि गेवलांबाय मोदोमफ्रुबाय बिखाया आंनि बाफै नों सिखिरि जाना जाफुंगोनां सोबलों बिदै नों अनोब्ला नाङा आंनो सना रुफा सोलिर साजायनो नोंनि अननायजोंनो आङो साजायगोन जिउखौ आंनि अनगा सोरखौबा नों आरो दा अनसै नोंनि अनगा ओंथि गैया बे जिउआ अखाफोर नों आंनि जिउनि खोमसि अख्रांनि सान नों आंनि जिउनि सोरां होगिरि थैगोनाङै थै समसिम नोंखौ अननानै आंखौ नों थगायाथ' फांसिनि दौलें लाहोआथ' आंखौ नों मानो सोगाबो नोंखौ मोनाब्ला आंसो थैग्रागोन गुस्थियाव दा बिलिर नों बेयाव थुयो सोलेरा उरायगोन फावसोरा बाराव दुबुरखाङो बिखाया हस्रिखावो जिउमाया सानफ्रोमनि रादाय खुद्रिनाय गुस्थियाव दा बिलिर नों बेयाव थुयो सोलेरा उरायगोन फावसोरा बाराव दुबुरखाङो बिखाया हस्रिखावो जिउमाया सानफ्रोमनि रादाय नोंनि अननाया सैथो गोथार गुसु दैमु जेराव गोजोमना आङो गोजोननाय मोनो आं होबाय समाय सबांसा नोंखौ गोजोनै लाखिनो नोंनो जोबथा लोगोरि आंनि थागोन दा नों आंजों अराय दोंसे मालानि बिबार जाना थागोन आं नोंजों अराय दोंसे मालानि बिबार जाना हाबानिफ्राय फैफिनबाय जोङो बोराइजों आंजों फैगासिनो दङ लामायावनो आंनि भिडिअखौ बयबो नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव लोगोफोर प्लिज आखाइ खबजबनानै खुलुमो आङो जेसेबां हागौ एसेबां शेयार लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर प्लिज लोगोफोर अननानै